दिनै सान्तिपुर जे हाई स्कुल बहाय बिपिएफनिफ्राय फ्रि कोचिं केम्प दिनै बेखेवनाय जाबाय। जोंनि सरकार दाखांनायनि उनाव जों मोनसे थांखि लानाय जादों जे स्टुडेन्टफोरखौ जों बोरै इम्पावार खालामनो, स्टुडेन्टफोरनि जे ब्राइट फिउचार, जोंनि गोबां बेकवार्ड एरियानिफ्राय जोंनि गोबां स्टुडेन्टफ्रानो गोबां बिथिङाव खनसेबा क्लियार जाया, जायनि थाखाय जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय जों नुनो मोनदों आसामाव टप 10 लेभेलाव गाखोहैनाया गैया। ओंखायनो जों बेखौ जों स्टुडेन्टफोरखौ बोरै इमप्रुभ खालामनो हायो, बे हिसाबैनो जोंनि सेन्ट्रेल बिपिएफ हिसाबै बेखौ थांखि मोनसे आजावनाय जादों जे जेसेबां सेन्टारफोर दं, जेसेबां हाई स्कुलफोर दं, हागौमानि बैफोर कचिं क्लासफोरखौ लाहैजोब होननानै जों मोनसे इन्सट्राक्सन, आरो बे हिसाबैनो दिनै जोङो बे सान्तिपुर हाई स्कुलाव जोङो सामार कचिं केम्पखौ जोङो बेखेवनानै होबाय दिनै। गाहायै मा मा साबजेक्टफोरखौ होनाय जादों? बेवहाय जोङो क्लास 9, 10, 11, 12, 9, 10नि बेलायाव इंलिश, मेथ्स, साइन्स, बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय ससियेल साइन्स। बेनिफ्राय हाई सेकेन्डारिनि बेलायाव जेसेबां साबजेक्टफोर दं, आर्ट्सब्ला आर्ट्सनि साबजेक्टफोर, इंलिश थाबाय, एडुकेसन, पलिटिकेल साइन्स, इक'नमिक्स, बेफोर साबजेक्टफोरखौ लानाय जादों। बेनिफ्राय बाखि साइन्स दंब्ला जों साइन्सनिखौ जेराव साइन्स दं बेवहाय जों साइन्सनि बेब'स्थाखौ खालामनाय जादों। बेखौ जोङो हार्डलि 20 डेजखौ जोङो टारगेट खालामदों। बेनिफ्राय स्टुडेन्टनि परिबेसा जुदि मोजां थायोब्ला बियो कमप्लिटलि 1 मान्थआ कमप्लिट जागोन जुलाइ दानाव। बेलेग बेलेग मिडियाम फरायनायबो थायो, जेरै इउएनफ्राव इंलिश मिडियामफ्राव, बिसोरो जुदि बाहाय फैनोब्ला माबा मोनसे जों ओरैनो बेवहाय दा बड' एन्ड एसामिस बे मोननै मिडियामखौबो जों लानाय जादों। गुबुन गुबुन स्कुलनिफ्राय जुदि बैयाव लानाय जायाखैब्ला, बा इन केस इउएन एकाडेमि जाया मानो, दस्रा इंलिश मिडियाम जाया मानो, जायखिजाया स्कुल, थ' बिथांमोना बे सान्तिपुर ओनसोलाव जुदि बेबादि दंब्ला बिथांमोनाबो फैनो हागोन। आरो सोरबाया हमना ला दस्रा आउट अफ डिस्ट्रिक्ट फरायनानै दंमोन, बेबो जुदि बेवहाय न'आव जुदि दंफैयोब्ला बिसोरबो फैनानै बेवहाय कचिं क्लासाव पार्टिसिपेट खालामफैनो हागोन स्टुडेन्टफोरा। आरो जोंनि ससाइटियाव जों नोजोर होदों, जोंनि ओनसोलाव इन्डियान गभर्नमेन्टनि बा भारत सरकारनि जे मोनसे स्ल'गानमोन, बेटि बाचाओ बेटि पढ़ाओ, जों जुदि नायनो थाङोब्ला जोंनि ससाइटियाव दा बेटि बाचाओ बेटि पढ़ाओनि अनगायै जोंना मा जानो थांगासिनो दं, बेटा बाचाओ बेटा पढ़ाओ। बाइक साखावलाबायनाय, माने गाज्रि मोनसे परिबेस, फरायनाय मोनसे जे मोनसे परिबेस, बे परिबेसखौ माने गाज्रि लामाथिं लांबाय थानाय जों बेखौ नुनो मोनदों। दा ओंखायनो जोंनि फरायसाफ्राबो जाहाथे एक्टिभलि बेवहाय पार्टिसिपेट खालामो, जों बेखौनो दिनै खावलायदों। टारगेट हिसाबै जेनेबा नैबे सेन्टार जाहैबाय, बेयाव माखासे मोनबेसे स्कुलफोरनिफ्राय बेवहाय माबानाय जादों, जेनेबा सेन्टारखौ बानायनाय जादों? सेन्टार हिसाबै जों बेवहाय चिरांदुवार समष्टि हिसाबै दिनै मोननै इन'ग्रेसन खालामनाय जागोन। मोनसेया बे सान्तिपुर जाबाय, मोनसेया बेनिफ्राय दा रुनिकाटा हाई सेकेन्डारि स्कुल, आरो खाथियाव जोंहा खुंग्रिं दं, बा खाथियाव थुक्राझार दं, बेफोरावबो जोङो बे सामार कचिंखौ जोङो खुलिनायनि जों बेब'स्थाखौ खालामदों। दा ओंखायनो बेवहाय जायफ्रा इनकेस थालांदों बा खालामनाय जायाखिसै, बिथांमोनाबो जाहाथे बेवहाय फैनानै सान्तिपुरनि बा सान्तिपुर एरियायाव जायफोर स्कुलफोरा दं खाथि खालायाव, बा सान्तिपुर बे खाथिनि स्टुडेन्टआ दस्रा मोनसे स्कुलाव फरायदोंमोन, बेबो बेवहाय पार्टिसिपेट खालामफैनो हागोन। फोरोंगिरिखौ बोरै सेलेक्ट खालामनाय जादों? फोरोंगिरिखौ जोङो जायफोर फरायसालिफोरनिया फोरोंगिरिफ्रा एभेलेबेल जानो हायो, जों बिथांमोनखौ मोनसे अपसन होदों जे नोंथांमोना बे सामार केम्पआव जाहाथे जोंनो एसे सम दान होयो, बेखौ मोनसे खावलायनाय जादों। आरो जायफोर स्कुलफोरनिफ्राय टिचारफ्रा बेवहाय सामार केम्पआव फोरोंनायनि सुबिदाखौ लानो हानाय नङा, जों बेबादि फरायसालिफ्राव जोंनिनो लकेल सोरबा एमएससि पास, एमए पास, बिए पास, बे जोंनि जे लाइमोनफोर, बे लाइमोनफोरखौ जोङो बेवहाय इन्ट्रेस्ट खालामनाय जादों। बेसेन नाङै जेनेबा फोरोंथाइ मावबादाखौ बेखेवो, दा बिनि सिगाङाव मोनसे फरायसा आफाद जेनेबा आबसु, बिथांमोना बेखौनो फोरोंबाय थायो, आरो नोंथांमोनाबो एबाराव गोदान स्टेप लादों, बाख्नायनो गोनां। दा आबसु आरो नोंथांमोननि गेजेराव माबा मोनसे क्लेश जायो? जेबो जाया, जेबो क्लेसिं गैया। एबसु हिसाबै गोदोनिफ्रायनो लाबाय थादों, माने जथेस्थ' सार्भिस होगासिनो दं। बबेबा सेन्टाराव हयथ' एबसुआबो हयथ' एप्लिकेसन होदोंबो जानो हागौ। जों बेहाय मिउचुयेल रायज्लायनानै
एबसुनिफ्राय जिहेतु बड' मिडियामखौल' लानाय जागोन जोंनिया इंलिश मिडियामबो दं आरो एबसुनिफ्राय सरि एसामिस मिडियाम एबसुनिफ्राय हाई सेकेन्डारि लेभेलखौ लानाय जाया 9, 10खौ लानाय जायो ओंखायनो जोंनिफ्राय जेबो प्रब्लेम गैया जों एबसुजोंबो जों जयै खामानि मावनायाव एडुकेसननि बेलायाव बेवहाय जेबो असुबिदा गैया दा मोनसे बुस्थुआ फरायसाफोरनि गेजेराव कनफिउज जागोन नामा जे बिथांमोननियाव थांनो ना बिथांमोननियाव थांनो ना बेबादि जेबो कनफिउजन नांगौ गैया बबा जुदि एसे क्लेसिंआ जुदि जायोब्ला एबसुआ जुदि बेवहाय बर' मिडियाम बांसिन स्टुडेन्ट दंब्ला बिथांमोना बाव लागोन जेनेबा जों सान्तिपुराव दिनै दा इमिग्रेसन खालामदों बिथांमोना जुदि बेवहाय लायोबा फैयोब्ला बे मस्टलि जोङो कम्बाइनेसन खालामनानै खामानि मावनायाव बे साबसिनसो जागोन दा ओंखायनो बिथांमोना होमबा स्पेसियेलि बड' मिडियामखौ नायनो हागोन जोंना एसामिस मिडियाम थाबाय आरो बेनिफ्राय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार थाबाय दा जोंनिफ्राय जेबो बेबादि गैया फरायसा आफादा जाबादि रल लाबोबाय थादों बे जथेस्थ' माने जोंनि जाथियाव मोनसे बिहोमाया दंखायो आरो नैबे कचिं क्लासआ बिथांमोनजों जेबो क्लेसिं जानाय नङा जोबनायाव मोनसे लास्ट फ्राय जोंनि बिमा बिफाफोरा गथ'फ्राबो जेनेबा गरम बन्द' खासैलै होननानै फैनो नागिरा बिसोरखौ माबा मेसेज येस जागायजेननाय समाव लोब फैगोन खिन्थु बिनि उनावहाय खमायलांनायखौ जों नुनो मोनो जोंहा बेनि एक्सपिरियेन्सआ दंखायो खुब बेसे 10 दिननिफ्राय 15 दिनसिमा मोजां जायो बेनि उनाव लासैनो मा जायो जोंना खमायलाङो मोनसे बाथ्राया बेनो जोंनि गार्जेनफ्रा एक्चुअलि कनसियास नङा कनसियासआ बेनो गामियाव दा गोलोम बोथोराव मा दं माइ गायनांगौ खोथिया फुनांगौ बायदि बायदि खामानि दं बहाय खामानि मावनाया गावसोरनि गथ'फोरखौ बाहायो नाथाय आं रिकुवेस्ट खालामगोन जोंनि गार्जेन बिथांमोनखौ एटलिस्ट नैबे क्लास 8, 9, 10, 11, 12 बे लेभेलसिमनि फरायसाफोरखौ जाहाथे जोंहा मोजां माने शिक्षा होनायाव ना मोजाङै इडुकेसन लानायाव जाहाथे जोंनि गार्जेनफोरा जथेस्थ' हेफाजाब होयो गावबा गावनि गथ' गथायफोरखौ दा ओंखायनो नैबे सामार कचिङाव जाहाथे गावबा गावनि गथ' गथायफोरखौ बे कचिङाव एबसेन्ट लाया मानो बिफिबान लाया मानो जायखिजाया लाया मानो बावहाय जाहाथे गावबा गावनि गथ'फोरखौ जोंनि गार्जेनफोरा जाहाथे दैथायहरो आं बेखौनो जोंनि गार्जेनफोरनिसिम आं रिकुवेस्ट खालामो